माने दा जों इउपिपिएल हान्जानिफ्राय क्वालिटि अफ दि डेम'क्रेसि बेखौ गोजौआव दैखांनो नाजादों आरो बेनिखायनो दा बा हेभिवेटफ्रा नामायदों आरो आं आसा खालामो एबारनि इलेक्सना माने सारा इन्डियायावनो मोनसे स्टेन्डार्ड सेट खालामगोन आरो काउन्सिल बादि फिसा इलेक्सनावबो एसेबां हाइ लेभेल मोनसे स्टेन्डार्ड सेट खालामनो हायो जे जों मुल्यबोधनि राजनिति खालामगोन माने भेलु बेस राजनिति आरो लजिस्टिक आर्गुमेन्टजों थांगोन बाहाय बुलाय सोलाय थानो नाङा हिंसा थानो नाङा आरो बे पार्सनेल एटाक बोरैबाय खुब माने जोङो डेर'गेटरि रिमार्क्सफोरजों जों मानसिफोरखौ समाल'सना खालामनायफोरखौ बयबो गारलायनांगौ इउपिपिएलआथ' गारजोबथारनांगौ बिदि जानो नाङा थ' जों बेखौनो आसा खालामो दा दिनै जिखिनि केन्डिडेटफ्रा नमिनेसन होदों खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म सायखं बसुमतारी आरो रनजित फेरेंगा बिथाङा निसिमा आरो देबोरगाव मोननैयावबो होबाय दिनैहाय जोंनि हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गयबारि समस्तिनिफ्राय नमिनेसन होबाय लोगोसेनो खाथिराम बर' स्पिकार आरो जोंहा आगोलनि इएम जोंहा बे राकेश ब्रह्म आरो गुबुन गुबुन जेसेबां एमसिएलएफोर दङ बिथांमोना दिनैहाय नमिनेसनखौ होदों आरो जों जि नुनो मोन्दों दा मानसिफोरा सिम्पलि मोनसेल' आइडिया लादों मा डेभेलपमेन्ट आरो पिस एन्ड डेभेलपमेन्ट आरो जाय हान्जाया दा सारिथा बोसोराव बेखौ होबाय बेखौ आरो खनसे मानो सुजुग होबावा बिनि थाखाय रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो खेबसे सुजुग होबावनो ओंखारदों जोंहा दिनैहाय खुनु हान्जाजों लिंक गैया बिजेपिजोंबो जों लिंक गैया मानो होनना बुङोबा बिजेपि आरो इउपिपिएलनि जि मोनसे साननाय हनाय बे गोरोबलाया आरो बिसोरनि नितिफोरजों जोंनि नितिफोरजों दानि बिटिसि इलेक्सनाव गोरोबलायाखै ओंखायनो जोङो आलदा आलदा गेलेनो ओंखारदों कंग्रेसजोंथ' गोरोबनायनि बाथ्रा गैया दा जोङो जायगा जायगा बिपिएफजों फाइट खालामगोन जेरै देबोरगावआव हाग्रामाजों फाइट खालामगोन आरो बबावबा जोङो बिजेपिजों फाइट खालामगोन खारन कन्टेस्टआ बिजेपिबो फैनो हागौ जायगा जायगा बबेबा जायगायाव बिपिएफबो फैनो हागौ जों गासिबो जों फाइट खालामगोन खिन्थु बिसोर गासिबो जयै इउपिपिएलजोंनो फाइट खालामनांगोन बिस्रा दस्रा एनिमि गैया खारन बिसोरनि मोखाङाव बयनिफ्रायबो शक्तिशालिसिन दल हिसाबै इउपिपिएल दं आरो आं आसा खालामो जे तामुलपुराव जोङो मोनथाम सिटखौ मिनिमाम देरहागोन खिन्थु मोनबाबो देरहानो हागौ बाक्सायाव जोङो मिनिमाम मोनब्रै देरहागोन खिन्थु मोनबाबो देरहानो हागौ चिराङाव जों मिनिमाम मोनब्रै देरहागोन खिन्थु मोनबाबो देरहानो हागौ आरो क'क्राझाराव जोङो 7टा देरहानायनि मोनसे सम्भाबना दं थ' बेखौ नायजोबोबा जोङो इउपिपिएल दला हारसिङैनो मोनसे मेजरिटिखौ लानानै एबा जायखौ होनो एबसलिउट मेजरिटि बा 2/3 मेजरिटि सिम्पल मेजरिटि नङा 2/3 मेजरिटि लानानैनो गभर्नमेन्ट दानो हागोन जों बेखौ आसा खालामो खारन खुनु राजनैतिक दला बाहाय गभर्नमेन्ट दानायनि क्षमता गैया बिजेपिआबो गैया कंग्रेसआथ' गैखायानो आरो बिपिएफआबो गैया